बे बाराव इजराइला हामासखौ नङा इजराइलखौ हुमखि होदों। बे बाराव इराना इजराइलखौ गिख्रंथाव हुमखि होदों। इजराइलनि गाग्लोबनायाव इराननि सासे गागि कामान्डारनि जिउ खहा जानायनि उनाव इजराइलखौ हुमखि होदों इराना। सासे गागि कामान्डारनि जिउ खहा जानायनि उनाव इराना बेनि फिननायखौ होफिनगोन होनना इजराइलखौ हुमखि होदों। बे जाथायखौ लानानै इराननि हादरगिरि इब्राहिम राइसिया इजराइलखौ गाग्लोबनायनि हुमखि होदों होननानै मिथिना मोननाय जादों। गागि कामान्डारनि जिउ खहा खालामनायनि उनाव इराना इजराइलनो फिननाय होफिनगोन होनना फोरमायो इराननि हादरगिरि इब्राहिम राइसिया। गुबुन फारसेथिं मिडियाफोरा दाबि खालामदों दि इराना इजराइलाव 400 सुबुंनो बमा दैथायहरबाय। इराननि सासे गागि कामान्डारनि जिउ खहा जानायनि उनाव इजराइलखौ फिन गाग्लोबफिननो थाखाय साखाफारा जादों इराना। इराना इजराइलखौ थोंजों गाग्लोबगोन होननानै हुमखि होदों इराननि हादरगिरि इब्राहिम राइसिया। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।